आइनि मानि दल ओंये जो तो तिनी बो आते स्टडी चिनी बो बाग्रा दागे मोबाइल तिनियो बो हुबों जाया नोंया खिये तिनी चिनी बो एसे चिनी हानिम सारं बो ये बिनी आसु जराव से जोंनो सैक्रिफाइस खेतों हा हिंके बों आसु तिनी जराव को बों माइ जाया को जों आबो खुबो खना दो साथाम काहा साब्रै काहा हिये जों खापं दिक्लायो के ओंबो ये बों बिनी साकु थेरो बों ओंगन बो ये बोंले तों पाया जा पाया रंजाक नि माइ खालाय बेसि बों जा तो मायु केनिमा बों आसुन जराव से जोंनो आसु खे खेतों हा हिंके जों मसानि ओंगे 20 कांनि चिनि मसा भबिष्यत नि पान्दावो जों उमाराव जतो फाइदि बो लामागो नांखुलाय फाइदि हिये आं माक्साइ फियो मामिंगे जों उमाराव से नाइदि मसानो बहुत ताची सा तो ये जों बा तो मो आबोनो चिंता खेलाये तिनियो बो चिनि मसारावले 20 कांवले लामाम नाक मा बाइसे सफायने हा के ओंगे आबोदिन खेनो नुये चिनि बो बाग्रा आसुन जरा के जोंनो प्राइदि दंफायो केमो जों बो लगे वो जतो चिनि माराव बरोवो लगे फेनाय हिये आं माक्सायो मामिंगे चिनि 20 कांव मसामते जों जेथिं थांये फो कावनांया बो सु चिनि लामा बांया चिनि ब्रिरोनो थुयो मो कोतम थुयो कोतो रेप खे ओ आबो खे तोंगो जागावो जों प्रुहा जागाफोर जास्टिस माया आबोनि जों थाना बिना फो गाये कुनु जागावो जोंनो गावनि दाम फरिया या इनके तिनियो चिनि परिचय जोंले मासे थांहा अबोनि बो ये बो परिचय न जों तै साला रो नके जों बो 28 तारिख चिनि लास्ट चिनि फाइट जोंहा बो के ओंबो ये जो तो मारो थुया ता तंगाय फाइदि मानि सीपीएम मानि पाक निनि कांग्रेस मानि बीजेपी मानि आईपीएफटी मानि मोथा जो तो से बोले कुंबारा बसु 19 दफा कुंबारा ले जों बरो से लास्ट किए जों खासा इमानि कारण चिनि बसे भबिष्यत जों सानो ताहाम तैया नायके जों थुइथौ चिनि सा हामथौ नि जों नांखे जों रो बोबाग्रानि लगे जों प्राइन फरिनाय के ओंबो ये फाइदि जतो बनो नांखु फाइदि मा त्रिपुरा मा हासाम फाइदि चिनि जेबल लास्ट नि थैनांगो जों थुइबाय फथांसु चिनि सामते या वो हाम पान्दाले जों खेये खुइना किसना हिये जतो मारावनो आं बरो लगे फेना हिये माक्साइ बियो के ओंनि बो ये जिनु परिचय चिनि ड्रेस बाइसे जोंनो परिचय दे नायके जानजानि रियां के बुरि आं ड्रेस काइनाय जादि देबरमा ड्रेस काइनाय जादि चाकमा के चाकमा ड्रेस काइनाय जादि कियानो जतो बरो चिनि बो बागानो लगे फैयानाय जे चिनि माइ थाइमा माइया हानि पर्यन्तले जों आबरनो जाया नंया खेनो तिनि क्लाइस अफनो लामा क्लाइस अफनो थुइसिथो आबकिये जों चिनि सानि बाखान्दा चिनि माइ थाइमा जों बिंनि माइ थाइमानो जों नाया चिनि माइ थाइमानो से जों साइन दंगे स्टेट सरकारखौनो जों नायनि उंथो ना केन्द्र सरकारखौ जों नायनि उंथो जों बा चिनि दं थायो दं फिये दे जों दे आसु खिये सु खिये जेथियो को उंफि दं हाखे उंबो ये के हाफो बरवो नुं आखिये सीपीएम नि नुं कांग्रेस नि हे साइता दंनायदि ताखुराव के उनि चिनि बो 28 तारिख नि लास्ट फाइट जोंनो लगे फाइदि चिनि बोले जोंले स्लाइ तै फपाइ लैया तिनि दाबाय फपाइ लैया जोंले सुदुर बो चिनि आमरा स्लाइड यो जे चाया नंया के दंगो बाइसे जों चिनि दाबिना जों पुरन खेला नि माने बा पान्दाव से आं जो तो नांग जांनो माक्साइ मोला आइ बसे जो तो न खासा बसु दंगाय फाइ